हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा फाइनाली बे समाव गोदान साख्रिनि लेटेस्ट आपडेट सफैबाय। बेनो जाबाय आसाम स्टेटनि ग्रेड 3 नाथाय जिल्ला एबा डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय नोंथांमोना पोस्टिं जागोन। बेनो जाबाय डिसि अफिसाव 367 पोस्टआ दङ आसामनि साख्रि ग्रेड 3 लेभेलाव। बिनि एप्लाइ लिंकआ माब्ला जागोन, सिलेक्शन प्रसेसआ बोरै जागोन, जों A to Z नायगोन। नाथाय भिडिअखौ नायग्रोजोब गोबांथार कमेन्ट्स खालामदों आदा मानो आपडेट लाबाखै होननानै। आं एसे इनजुर जादोंमोन जायनि जाउनाव रेस्ट लादोंमोन। दायो मोजां जाबाय। लारि लारि भिडिअ फैगासिनो आरो मोजां बाथ्रा थाबैनो BTC रिजाल्ट फैथारसिगोन। बबे फैग्रोगोन बिनि सायाव जों नेक्स्टआव एनालाइज खालामनानै भिडिअ लाबोगासिनो, नोंथांमोना नायनो दाबाव। तो दायो जों नायसै बेनो जाबाय गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय फैदों गोदान अफिसियेल नटिस। नाथाय डिसि अफिसाव कर्टआव नोंथांमोना साख्रिया जागोन डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय। दा बेखायनो जों 1 2 जुलाइनि आपडेटआ बेयाव भिउ खालामबा स' नोंथांमोननि अफिसियेल नटिसआ फैगोन जेराव पस्टआ JAA पस्टआ अके। बेनो जाबाय नै अनलाइना गाबोननिफ्राय जासिगोन एबा 15 जुलाइनिफ्राय जासिगोन आरो 31 जुलाइनि लास्ट डेट मोनदों आरो पेमेन्ट दं। एक्सुअलि पेमेन्टआ जोंहा 5 आगस्टसिम दङ। बेखौ नोंथांमोना नायदो 250 जोंनि STSC आ पेमेन्टखौ खालामनांगोन अके। दा जियानो जा जों बेखौ मिन्थिबाय। दानिया बे पस्टआ मा होनोबा बेनो जाबाय जोबोर मोजां थार्ड ग्रेड 14,000 निफ्राय 70,000 पर मान्थ प्लास ग्रेड पे 6,200 नोंथांमोना मोननो हागोन। आरो बे पस्टआ ओरैबायदि गासैबो जिल्ला वाइसआवनो दङ अके। बेखौ नायोबा टटेल 367 पस्टखौ मोनदों। नाथाय बेयाव तामुलपुर नुवाखै। डेट मिन्स माने बाक्साजों बिथांमोना हाबदों आरो अके, माने डिसि कर्ट अफिसा। दा बेखायनो जायफ्रा अफिसनि साख्रि मावनो मोजां मोनो बेयाव खालाम, टेनसन गैया। नोंथांमोना सिलेक्शन जागोन, ट्राइ खालामनांगौ। जोबोर मोजां पस्ट आरो बे पस्टआ फैबाय थाया। दानो गोल्डेन टाइमाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन गाबोननिफ्राय। दानिया बिनि सिलेक्शन प्रसेसआ बोरै जागोन जों बेखौ नायनोसै। आरो काटअफआ मोनसे मोजां बाथ्रा बाव, काटअफआ डिस्ट्रिक्ट वाइसआवसो बियो थाङो अके। माने गासैबो सेम थाङा, खायसेयाव खम थाङो आरो खायसेयाव बारा थाङो। बे सोनारगोन एग्जाम पेपारनि सायाव। दा बे पस्टआ थांनाय 3 इयार्ससो सिगां फैदोंमोन आरो काटअफआ बांद्राय गोजौ थाङाखै। बेखायनो चान्सखौ लानो हायो जायफ्रानोखि। आरो मोनसे बाथ्राबाव एग्जामा लकेलावनो जायो अके। स' बे एग्जामा लकेलावनो जायो। दानिया जों क्राइटेरिया नायनोसै, गोबाव खालामला। दा जाय नोंथांमोना बे पस्टआ एप्लाइ खालामनो सानदों डिग्री पास खालामथारनांगोन। आर्ट्स साइन्स कमार्सजों खोथा गैया, फारसे नाङा खालि डिग्री पास नांगोन। नाथाय मोनसे बाथ्रा मिनिमाम 3 months कम्पिउटार नलेजआ थानाय जानांगोन। 6 months 1 year गासैबो जागोन, मिनिमाम 3 months दङ। अफिसियेल लेंगुवेज एसामिसखौ रोंनाय जानांगौ। दा नाम्बार 4आव जाहैबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ एक्टिभा, बेखौ नांगोन। दानिया एग्जामा माबादि जागोन आरो बैसो। दा बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्ससिम जोंनि ST आ हागोन एप्लाइ खालामनो। सिलेक्शन प्रसेस होनोबा फार्स्टआव कमन रिटेन टेस्ट एबा OMR शीटआव एग्जाम दङ 120नि। बिनि गेजेराव इंलिसाव 50 नाम्बार दङ। जिकेआव दङ कम्पिउटार नलेजखौ लाफानानै 30 नाम्बार दङ। बेनिफ्राय एप्टिट्युड दङ 20 नाम्बार। बे जाबाय रिटेन आरो बेयाव पास जाबाथाय एक्सुअलि बेयाव अफिसियेल लेंगुवेज आसाम माने एसामिसखौ बुंदों 20 मार्क्सनि, बेयाव खालि 8 नाम्बार मोनबानो जागोन। नाथाय मोनसे मोजां बाथ्रा, जोंनि माहारियारि आफादफोरा माने नाजागासिनो दङ जे बेखौहाय बर'जों होनांगौ होननानै। माने बर'आबो एसामिस बादि अफिसियेल लेंगुवेज नालाय, बेखायनो बर'आव थानाय चान्सआ दङ। बेखौ नांगासिनो अके। थाबैनो रिभाइस नटिस फैनो हागौ। तो फैबा भिडिअ होगोन। आरो नेगेटिभ मार्किं दङ, बेनो जाबाय 0.25 नोंथांमोना मोनदों नेगेटिभ मार्किं दङ बे एग्जामाव। आरो बे पेपारा इंलिसनि फैयो। एक्सुअलि थांनाय बाराव इंलिसनि फैदोंमोन। 1:5 रेशिअ बेखौ लांगोन नोंथांमोनखौहाय भाइभा टेस्टनि थाखाय बा स्किल टेस्टनि थाखाय बेखौ बुंदों आरो अके। स्किल टेस्टआव 35 मार्क्स दङ। बेनिफ्राय भाइभायावहाय 15 नाम्बार थायो। दा बेनो आरो नोंथांमोना मोनदों। बेखौ नायबानो जाबाय। गासैबो PDF फाइलआ दङ डिसक्रिप्सनाव, चेक खालामनो दाबाव नोंथांमोना। दा जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना एप्लाइ खालाम। भाइभा टेस्टआव 15 नाम्बार दङ, बेखौ बाव मोनदों आरो। दा बेनो हाउ टु एप्लाइ होनोबा अनलाइन खालामनांगोन। गाबोननिफ्राय लिंकआ एक्टिभ जासिगोन। नोंथांमोना खालामनो गोसो दङबा खालामनो हागोन। आरो मोजां बाथ्रा, पस्टिंआ डिस्ट्रिक्ट वाइस एबा डिसि कर्टआव नोंथांमोना मोननो हागोन एस ए JAA पस्टआव। एग्जाम फिसआ 250 पेमेन्टखौ खालामनांगोन अनलाइन हिसाबै। दा बेनो लेटेस्ट आपडेट। नेक्स्टआव BTC नि साख्रिनि सायाव नोंथांमोना भिडिअ मोननो थांगासिनो दङ।